फिन आरोबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा। इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनिफ्राय लोब लोब फैनानै बिपिएफ हान्जायाव जयनिं जाफैदों 40 नं रौता समिस्तिनि सिङाव थानाय नतुन पानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बरिगाव दिगलिपार गामिनि रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों। नंगौ 70 नं मासबाद समिस्तिनि एमएलए चरण बर' बिथांनि नुजाथिनायाव 40 नं रौता समिस्तिनि सिङाव थानाय नतुन पानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बरिगाव दिगलिपार गामिनि रायजो राजाफोरा इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनैनि थाखाय गोबां सुबुंफोरा बिपिएफ हान्जायाव जगदान जाफैदों। थारैनो बे समाव 40 नं रौता समिस्तियाव इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि मोनसे गिदिर खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारी जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारी जिंदाबाद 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 चरण बर' जिंदाबाद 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 चरण बर' जिंदाबाद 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 बीपीएफ लॉन्ग लिव बीपीएफ लॉन्ग लिव हाग्रामा महिलारी जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारी जिंदाबाद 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 चरण बर' जिंदाबाद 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 चरण बर' जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद